तो हेलो गाइस वेलकाम टू आवर न्यू ब्लग गोबावनि उनाव माने गोबावनि उनावसो ब्लग फैखायो नालाय तारमाने आङो फोथाराव फैदो आरो बोसोराव खेबसेल' फैयो फोथाराव ओमफ्राय सान्दुं थिं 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 एकदम बोरैबा गरमखा उफाय गैया वाव निजेनि फोथाराव थांखाया नालाय दा बेलेगनि फोथारावसो फैदो आरो निजेनिखौ बेलेगा गायो ओमफ्राय आङो बेलेगाव गायफैयो बिदि आरो खोथाया माने ओमफ्राय जोंना बिजामादैया गैला खिथुजों हां लाजोब्बाय ओमफ्राय अमा बेदर दंना गैया जेनेबा बिजामादैनाव सोंबाय आरो अमा बेदर गैया माने आं गिदिंफिननाय जासिगोन दा सावरिया बिदि जायो अ जांख्रासो सरि जांख्रा औ अमा बेदर गैयाबा बोरै जानो मा हायाखैथ' आरो अबावथो गायनो हानो फै गायनोबा बेयाव हौवाफोरासो माइ गायफैनांगौ ओमफ्राय हिनजावफोरा हालौवो ना हाब बिदि आरोना ब्लगारखौनो बिदि एफा इनसाल रायजोनि गेजेराव बे गोसोम जानायनि माबाखौ सोर लागोन हा दायखौ सोर लागोन एसे फुखानायमोन आङो दिनै बेदर ओंख्रिया जुदि अमा दङबा दब्लायसे बारा गायना गालांबावगोन हा गैयाबाबो बेलेगाव जावग्लिनाबाबो गायगोन आरो आङो ओमफ्राय अमा बेदर गैया होनबाथाय आङो नै गिदिंफिननाय जासिगोन गिदिंबायानोसै मा गाया आं बोरै मोनदों नानि निलु इसोर आं बोरैबा जाना दंथारो नायलाय आं दिउरि हिनजावसो जादों खबे नै जोंना मेदामा आयौ नोंबो गायनो रोङो दिनैसो मिथिदों गाव गावनावनो हा दङ मालायनावसो गायफैयो बेदरनि थाखाय लब नङा होमबा नोंहा बेदरनि लब बेदरनि थाखाय बै दखरसेखौ सोर गायगोन बैखौ आं हानाय नङा खोथियाबो रोगानांगौ गैया आलिबो दाननांगौ गैया बेदर लब जाना फैदों नङा बेदरखौ दा सोर गोदागोन सोर संगोन गोदानांगौबो गैया बेदरा दाउखौ सोर गोदागोन दाउखौ ज' गोदागोन ज' संगोन ओरैबायदि थेवबो मावहोथारगोन आरो ना बिरियानिसो खालामगोन जोंहा थेवबो माने माइखौ गायहोथारगोन ना मा जाखो हा मोनानानै मोनजाया माने आङो बैयाव नेहैनोसैसो बैयाव जिरायहैनोसै आङो थाइजौ गुदियाव आरामनो थाइजौ लेबना लाबोनो नामा बोथोरा गरमद्राय माने साथाखौ ओरै दोननो हानाय नङा एसे गोसोमसिन जागोन माने आं एसे फुरखाबायमोन बिदि डायलग होनानै एसे बारग'सिगोन बायदि मोनदों आङो आरो ब्लगारफोरखौ बारा खामानि थिननो हायाना सोरो नोङो लारा नोंखौलाय सोर हमथादों बेफोरबायदि मानसिखौनोथ' कपिराइट होनानै थाब चेनेलफोरखौ बिरहोनांगौ बबेयो बै दखरसेया आं हानाय नङा औ दे थाब गाय डायलगल' जानायनि खुगायाव फैनानै बेयाव मा माइ होनांगौ माइखौनो सिनायाबा मा गायनो फैदों नों दा अ बे जाङिया माथो होनबायो बाहादुरिखौ बाहादुर माने दै मनि नोंथ' मिथिया आयौ माइ गायनाया माबोरै जाखो नोंना मा मडेल बियो नायलाय गाइस गुथि बेलेग खायदा खालामना फैदोंमोन बे खाथियाव बिदि नङा आरो मबाइल लादों मबाइल जांख्रा नङा आरो ब्लगारखौ बिदि हामा र' गायगोन फोथाराव बिदि देमालि खालामनो फैदों नामा नोंसोरो गाय आं माइ गायनो दे दसे दा फैफिनगोन आरो थ' गाइस जोब्बाय आरो ना दब्लायसे जेने थेने अमा बेदर फवासेनिया बारलायबाय दा बेखौ बारलांजोबा होद बिदि जायो नामा
हिनजावानो बिदि जायो हिनजावानो बिदि जायो नै इयो फिसाजो ओमफ्राय ओरैजाय बिजामादै मा उदैखौ थिखोनो हाला नामा जाखो ओमफ्राय नै आं गायनाया जथेस्थ' आरामनो नै सिनेमेटिक लानाया आं सिनेमेटिक बरियानो गायखायो आं मा गायनाय जायाखै नामा खैथा जाखो टाइमालाय जेबो जायाखैना टाइमानो बेखौनो आंबो नायखायनो आंबो सोंदोंमोन नोंबो मिथियाबालाय माथो खालामबावनो Habibi, come to Potar. It's too hot. गुफुर नुजोबदों गय लाबोदों जानो लोंनाया सिगाङाव गय नङाबा आं मावनो हाया बिदिखौ नै नोंलाय नों गय जाया जानानैसो मानसि जागोन गया होमबाबो आरो थागद मोनसिनो आरो गय जाबा दे गायदो नोंबो गायदो नोंसिना बालासो नालाय ओमफ्राय जोंनि हाब्रुआव गायनायदो बालाजों हाब्रुजों एसे बेलेग जायोना बाजादों होनलै थांगारगोन आङो दा जानाय समाव लेंहर औ जानाय समाव लेंहरबानो जाबाय दा आरो बेदरफ्रा गोदान नांगौबा गोदान केस बुंबाय थाना दै मा जानो बाहाग गैया जथेस्थ' मावबायथ' बेयाव आङो फवासेनि मावबाय होनबाय दा बिदिनो जोंना जाबायसो एकदम न'आव हा थानानैबो गैयि बायदिनो बेलेगनावसो मावनानै जाफैनांगौ जायो माने न'आव मोनजाया नालाय नङा होमबा आरो नोंबो एकदम न'आव मोनजाथाराबा फिसाजोआ बेदर फिसा बिदि संनानै दोनाबाथाय बेलेगनाव मावफैफ्लाबाय जाबाय आरो हयथ' बिदि केमेरा हमबाबो मोनजायो समाव नङा होमबा जोंजों मुलुदा फैदों मुलुद बिथां मुलुदा जोंजों गायफागोन फुटबल ड्रेस गाननानै दा जोला जोलि गायगोन बिथाङा दे मा जाखो नों जानो गोसो दंना गैया बेदर ओइ नों जानो गोसो दंना गैया हो जानो गोसो दंना गैया अमा बेदरखौ आंसो बायगोन आरो ओइ इसा मालाय अमा मासे बुथारो ना जांख्रा खालि बाखिया जाक थाक लानजाया आरो खोमाया आंनि जानांगौ छि नों बायदि एफा गोसो गाज्रि मानसि नुफेराखै मनि दे राजा गायदो दे राजा नोंखौ बुरखायाबा जानाय नङा राजा बेङाखै गथ'आ दासो सिखारना फैदों ए फै नै बेयाव नै नोंनि थाखाय जायगा दोनखादों बा बिजामादैयाबो बिखुनजोनि खाथियाव अनजानो लुगैदों नायलाय ओरै सानैबो नायलाय मोजां नुदोंथ' आरो एसे मोजां गायना देखाय जावैसा नङाबा नों बेदर मोनजानाय नङा स' दायो माने फैबाय आरो फोथारनिफ्राय फैथ'दो आरो फैनानै ओमफ्राय नै नारें लांनि आरो सर्ट बट होनदों नामा सर आरो बट सर्ट बट बहाय थांसै नै रेडि आरो जौ थांसो नुबाय एकदम थांनानै लोंहैफानोसै आरो बिसोर दा थान्दानो आरो कका कला माजा बायनोथ' गैथ'वा नालाय फैसा ना उफाय गैया दा सरबटखौनो लोंनांसिगोन थ' लांबाय थादोनि ओइ नै सानैया ओइ नानिमोन फैद' मेंदों खोथियाबो गैला ओमफ्राय बेयावनो फोजोबनानै दोनसिगोन आरो दिनै माने जोब्बाय आरो बेयावनो ओमफ्राय दा दाउ लायनोसै दाउ लायनानै आरामनो जानोसै बयलार अमा बेदरखौथ' मोनगोन ना मोना मिन्थिया कुकुरानिबो जामा मिथिया फैद' बैनो थांजोब्बाय मालाय गायखांनानै थांजोब्बाय फैद' मेदाममोन मालायफोरा थांजोब्बाय जांख्राखौ खेबनै जानांगौ बेखौ फोजोबालासिनो दोनदो दिनै ना मानो जांख्रा नंला आरो सावरिसो जाहैसिगोन बियो जांख्राबाथाय जोब्बायमोन आरो दा
मेरे ना नोङो मावनो हाया दांनो हाया ओरैनो हाब्रुल' फुनफ्लाना फैथारबाय बियो हाब्रुल' फुनफ्लायाखै आंना फुनफैनायसो ओमफ्राय जोंफोरा मावनाय नुवाखै मावफ्लानाय जाथारो फैद' फैसाफोरा बुरजा ला मानो होनबा जानाय लोंनाया एसे बुरजा जासिगोन नालाय ना ओइ सिखाद' गांनै दङ नायाबो नामा नोङो बावदों गिदिरखौ जानला मोनला होनखायो वाह हावलदारनि हाफ पेन्ट गानदों बिजामादैया हावलदार गोबाव जागोन दै जोङो एसे मिथिबाय फाइनेल दा दाउखौ लाबोबाय जोंना ओइ गोबाव खारखो नै जोंना एकदम बेयाव सावबाय दं दा वाव असम मावनाया मा जानाया मेन ना माथो गोलोमलायजोब्बाय ओमफ्राय जोंना मेदाम मोना मोनफैबाय आरो मा लाबाय थानोसो बिदि खालामबाय थादों नामा औ ओमफ्राय नै मेदाम मोना जोंना मोनफैबाय वाव मोखांखौ नायनो जारौ जादों माथो नानि नायनो हगालाय बिबो बेसे मावथि मावगोन नानि खोबनि फिसाजोखौ जि खस्थ' जों ना गुरहैबावनोसै गाइसमोन मैथाजों ना जानोसै बयलारजों मा संगोन मिथिला बयलारजों औवा मेवाइ खिन्थु मैथाजों नाजों आं औवा गुरहैगोन बाव हौवा जेकाटे माने ना ओइ थाब फिसोलै इयो थाब फिसो फिसाजोआनो बेदरखौसो लाबोनायलाय बेदरखौसो लाबोनाय एफा खस्थ' बा सान्दुं गोसायाव थाबायलायनानै लायदों आं लाइफआवथ' थांनो मोनफेरदियासै नोङो नै अखा हासिगोनलाय एकदमबारे बारानो बारलायबाय जोंना मेदामा एबार पुष्पाटुनि डेन्सखौ मोसागोन आरो दे पुष्पा मिउजिकखौ सोनांगोन ना नोंलाय नों प्रेम गुटि नोलै प्रेम गुटि नै बे माजाबो लाबोदों नोंसोरनि थाखाय नानिमोन टेनसन लानां जोंसो लाबोदों ओइ ओरै बिलाय ओरै गुटि ए जाद' लोङा जौ गोजाखौ आं जौ गोजा लोङा आंना माबासो लोङो बियार नै बियार खबाय नाङा ना जायाखै सावनाया जाबायबा लाबोदो साइस नुदों गस्ला खुलायनाय भिडिअ लानानै आंनि बायदि हौवा मोनदों नामा मोनाखै बेखायनो जोङो खाफाल नांगौ हांसो ना ब्रयलार जाखैलाय ब्रयलार वाव मासबाद हा जावैसोआ ओइ बाल्थिंखौ लाफा बाल्थिङाव दै लांफादेयासै नोंसोर माजा बथलखौ मोजांखौ लाबाखैना नायलाय दे दाउजों सोफाना लाबोदों गोबाव जानाय इसिंनिया नखे माजाया ओंखायनोथ' लाना फैखो बे फ्रिजआव थानायालाय जों बेखौ मालाय सोना हरबायबा थाल लानांगौ नै इदियाव आन्दाज मोनो इदियाव नुयोना एसेयाव गोजान होनदोंमोन आं सेस नानिमोन सेस नै नैलाय नों लोङा सेस दे नोंहा बेदर गोदाबाय थाथ'दो ओमफ्राय जों लोंथ'नोसै एफा गोथावखौनो लोङा
नोंथ' नाम्बार लोगो ไม่गायबा बिदि मोनलोङो मोनजायो नोंथ' गारानो बिदि जानो लुबैथ' फैखादों नोङो गाया गारानो होनदोंलाय गाया गारानो मालाय फैनाय गायनाय बिदि बिदि मोनलोङो लाजिदों जाबाय ओइ बेखौ दायो बुंजासे हरदों होनबावगोनसो आंना इसिम खादै एफा बुरजा होदों एमसोबाला मोनबो बा नानि मोना बा नानि मोना ना गुरसिगोन आयु मैथाजों सें माছ गरৈ माছ আৰু কি আছে আৰু পাইছলিও खबाय लाग्रा सासे ओमफ्राय सासेया गुरग्रा ओमफ्राय सासेया नायग्रा जेनेबा आं नायग्रा आरो ना बिदिनो लाब्रा सिंगल फट' ओमफ्राय दा हर आंनो बा जि समायना नुदों नोंसोरखौ बा पस्ट होग्राफोरखौ नुदों नङा फट'सो ला बिदि लानाङा है गोसोम नुदोंलाय नोंसोरखौ बा सोमखे एसे फकासाव बै आयु लाइट औवाजों रायजालायबाय जाम्बिया दे ना जानानै दायो दे रहाय मिनिनो ओंखारदों एसे बोरैबा मोनसे जखर पस्टबो जाया नाबो मोना जि ओमफ्राय बेकग्राउन्डआ जि साइसया ओरैजाय ओरै मोनसे सिनारि ओंखारना दं आरो जेनेबा थौ जुमब्रा राजा जुमब्रा माहाजोन ए जोलासोना नोंसाना बियो आं गाखोनांसिगोन दख'ना गाननो सागोन बेयाव बुजां खालामलाय दे इदिट खुबा जाहा जाबाय आख' लिटुआ खालामनि देलाय पुट डाउन दे 1 2 3 नुदों बिब'फोरनि आखला इदि जायो बिब'फोरथ' नङा सासेया बिब' सासेया फिसाजो आरो इयो आयौ खनसे जायाब्ला मायाव मोनलाय इसोर जावैसोखौनो मोनलायबाय आं दाबो सोलायाखै बियो आं इन्ट्रेस्ट खालामनायासो गुमैनाव आलासि जानो होननाय बायदि मोनलाय नै रायजा हरबाय औ नानि मोना नुवाखै फाग्लिसोलै बियो सफारि फिथाइ थायदों माथो जानांसिगोन दे गुड अ सिखावसो इसोरो बिथांमोना सिखावसो सिरि था होनदों माने मालायनि जायगायाव खावनानै जानायनि मजायानो एसे आलदा जायो नङा होमबा ना दा नोंसोरो बेसे लाबोयो नाखौ बेखौल' नायनोसै आङो दा फैबाय था दै बिथांमोना एकदम गुरनानै फैबाय आरो नाखौ देखायनोसै ना एकदम दा इसोरखौ वेलकाम खालामनांगोन नङाबा आंहा दा एसे बाहागा एसे खम जालायगोन वेलकाम खालामनांगोन ना इसोर वेलकामखौ माजों खालामनो इसोरखौ हा वाव वेलकाम वाव बोथिया जोंना बेफारि माखासेया फुवा किमान पुवा बेसे নহয় 100 टका दा माइरं बायनांगौ जुमाय सेरेब एसे आदा बथल बायनांगौ बे नाखौ फाननानै सिंखावजों खर'खौ गारहैया आंनो गारखायाखै नङाबा दिनै न'आव थानो मोननाय नङा नोङो हौवाजों जालायगोन नोङो लानानै ओरैनोबा आं माबायाव ओंख्रि गोथाव नङाबा आं दुब्लियाव नै फिसा मानदिया रागा दायो माने जानायनि सम बिराद मावबाय बिराद मेंबाय आरोना आयो ओंखाम रानग्राया जोंना बिथाङा मोखांफोरा आइटेमफोरा बियो दहाय ना गुरनाय गुरनायखौसो मोनजाबावदो बालफ्रा ओमफ्राय नैबेयो औवा मेवाइजों बयलार ओमफ्राय सबायजों
मायो เลยแล้ว ơi là phải mì thay tăng nó làm phải dưa nó ăn cốt giặc này ชิมือเนอ na cùn này cái giặc này rồi ăn na cùn này เช้าว่ากันเลย เอาเป็นที่ไหนใช้ไม่ทักเขาอีแหละ sao rồi sao chưa biết nữa เอาไปครามบ้านครามเดินเลยกัน ini luôn đi ba cái là vô lý ชื่อคำว่านึงสุดละเด้ออัน ê bây giờ này biết đồ khăn phải được อันพี่ตรงบอกนะเช้าว่า เอ้ยโอ้บันเบียเฮ้ยทำไมอย่าคัดเขาจะราคาเด้อเอ้ย 엄마 bây giờ chẳng ngồi miếng quay mà thế bôi là dùng miếng quay sảy vậy nhấc tam đàn sảy cái thông nữa đang khám bây giờ cái ba đàm cái này mà thà sẽ biết được nên mình đừng mà nên biết màu này cái đó là khám anh nhỉ chả đỡ cay ăn nhẹ một lâu nữa